जारागुरि ओनसोलाव मोनसे मोजां हाबाफारि लादों मा बुंगोन बे हाबाफारिनि सायाव? जारागुरि बीर जोहोलाव कअपारेटिभ ससाइटिनि दैदेननायाव दिनै बे जारागुरि हाथाइ ओनसोलखौ मोजाङै फोसाबस्रांनायनि एबा सिबस्रांनायनि बिथांमोना हाबाफारि लादों आरो बेयाव आंजों लोगोसे गोबां जायगानि ससियेल वार्कारफोर आरो साफ्रोमबो सुबुंफ्रा बाव जगदान होनानै बे हाबाफारियावहाय बिथांमोना बे खामानियावहाय मावफादों। आं मिजिंथिदों जेरैबायदि जोङो भारतबर्षनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिजिया भारतखौ मोनसे साफ सिखोन खालामनो थाखाय स्वच्छ भारत अभियान लानानै मोनसे समाव बेखौ खालामबाय थायो। थिग बेबादिनो बेजोंनो लोब्बा लाखिनानै हाबाफारिया उन सिगां जादों थेवब्लाबो बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो बे ओनसोलखौ गावबागाव ओनसोलखौ साब सिखोन लाखिनो थाखाय बे दिनैनि जे सिबस्रांनाय हाबाफारि बेखौ बिथांमोना लादों। आं मिजिंथिदों खालि बे जारागुरि ओनसोलावल' जायाबालानो जोङो गाव गावनि गामि गाव गावनि न'खर आरो गाव गावनि हाथाइ बाजार आरो टाउन सहरफ्राव जोङो बेबायदि साब सिखोनै दोननांगौ। अब्लानो साफ्रोम बेक्तिया जुदि बेखौ दायथ' लायो अब्ला जोंनि भारतबर्षआ मोनसे साब सिखोन मोनसे क्लिन माने जायगा बे जागोन। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बिथांमोना जे हाबाफारिखौ लादों दिनैल' जाहाथे लायाजासे सम सम टाइम टु टाइम बेवहाय जेब्लानो मैला जागोन जों जाबोर थागोन अब्लानो बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे लालांबाय थायो आरो ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोनहा गासिबो बयबो बेफोर हाबाफारियाव बाहागो लानानै जाहाथे जों बेफोरबायदि खामानिखौ उत्साह होयो।